बे समाव जोङो नोंथांमोननिसिम बे बिजोंनि गेजेरजों दुलाराय जोंनि आसाम हादोरनि बर' फिसाफोर लोगोसे गासै जोंनि बर' माहारिनिसिम फोसावनानै जों बेखौनो गोग्गानाय मोनगोन दि जोंहा दिनै जोंनि जनाय बर' गुदि थुनलाइ आफादनि बेन्दोङावनो थानाय नैबे दानसोरां बर' गेजेर फरायसालिनि लांगोनायाव बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ फसंनायनि हाबाफारिखौ दा मावफुंनाय जाबाय। बे हाबाफारिखौ मावफुंनाय आरो बे मुसुखाखौ दान होदों जोंनिनो बे ओनसोलनि जौगाफु लाइमोन बिथां अबिनाश नार्जारी बिथांनिसिम जोङो जोंनि बे हालामावनो बे रोखोमनि मुसुखा दिनैसिम जोंनियाव गायसनफेरनाय जायाखैमोन। बेनो गिबि आरो बे गिबि हाबाफारिखौ बिथाङा जोंनिसिम मावफुंनानै होनायनि थाखाय बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे जों बेखौनो बुंनानै गोजोननाय मोनगोन। बेनो जाबाय जोंनि हारिनि बिफानि बर'निनो गेदेमा सुबुं जोंनि हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म। बेयो जोंजों लोगोसे लोब्बा थानायल' नङा, बिथांनि बे मुसुखाखौ बेयाव गायसननो हानानै जोङो बेयो गुबुननिबो मोनसे सिनायथि आरो जोंनि गेजेरावहाय बिथांनि मावनाय अबदानफोरखौ बिथांनि बे मुसुखानि गेजेरजों दुलाराय जोंनि बे हालामाव आरो जोंनि बे ओनसोलावनो गुबुन गुबुन हारिफ्राबो बेजोंनो मिथिसारजानाय मोनसे मोजां हाबाफारि जादों। बेनि थाखायनो जोङो अराय सम जोंनि हालामारि गासै आफादनि जानानै दान होगिरि बिथां अबिनाश नार्जारीनिसिम जोङो साबायखर बावबाय आरो जोङो बेखौनो खावलायगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबादिनो हारिनि थाखाय सानखांनाय जोंनि गेजेराव अराय सम गोबां सुबुंफोरा जोनोम जाथों आरो गाहाम साननायफोरा जोंनि गेजेराव मोजां खौसेयै थालायथों, बेखौ जों आसा फारिदों। आरो बेखौ बे मुसुखाखौ बयबो जोंनि हालामनिनो गासै आफादनि गासै गामिनि रायजो राजाफोरा नोजोर होनानै लाखिनांगोन, बेखौ जों आसा फारिनानै दिनै जोङो बेखिनियावनो जोंनि बे फोसावनाय फंनैसोखौ जोङो फोजोबबाय। मोनसे जोबोद गोनां बाथ्राखौ नोंथाङा बुंथिनानै होबाय। जोंहा दिनैनि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ दान होगिरि अबिनाश नार्जारी बिथाङा जोंनि हालामाव मोनसे जोबोद गोदान माने जोनोम होदों। जोंनि हालामावहाय गिबियावहाय जिखि जाया जोंनि आगुनि दोरोङारि मोसानाय दामनाय देनाय बायदिसिनानि जेबो फोरोंथाइ बादा जोंनि गेजेराव रावबो सुबुङा सानखांनानै खालामफेराखैमोन। नाथाय थांनाय बोसोरनैनि सिगांनिफ्रायनो बिथाङा जोंनि हालामाव फोरोंगिरि लाबोनानै दोरोङारि दामनाय देनाय मोसानाय बे हाबाफारिखौ जोंनि गेजेराव लाबोनानै होफैदों। आरो गोजोनथावना रादाब जे फैगौ बैसागुनि सिगाङाव जोंनि बे हालामनिनो दाबथाम जायगायाव बिथाङा जोंनि दोरोङारि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायनि फोरोंथाइ बादाखौ खालामनानै होगोन। बेखौबो बिथाङा जोंनो फोस्रावबाय आरो बिनि थाखाय जोङो जोंनि हालामनि जानानै गोजोननाय मोनदों आरो जोंनि गासै हालामनि माहारियारि आफादफोरा बिथांनिसिम आरो लोगोसे गासै गामिनि रायजो राजाया बिथांनिसिम गाहाम हामलायनाय बे समाव बावहरदों।